एबार जौ जानोसैलै जादो आगै ओंखाम जानांगौखौनो हाखु दाखु मोनजास्लाबबोआसै हाबो बावदों थांनो नागिरदों हाखु दाखुलाय सासे लोगो फैगासिनो दं बेखौ नेनो नागिरदां ए यमर अ राजु बेसे दङ नोङो जायगाखौनो खिथाहरासैना नोङो औ दहायनिफ्रायनो दं आं एसे गोबावानो जाबाय बबाव जिरायबा मोजां जागोनब्रा फैलाय बेयाव फैदो थुदो बेयावनो जिरायदो राजु मा जाखो माखासे खोथा सावरायनांगौ दंमोनलै बेखौ सानैजों सावरायनो सानदोंमोन आङो अ नंगौ नामा मा खोथा सावरायनांगौ दं ओइ सेंग्राफोर मा खालामदों बावलाय ए सार फै फै नों फैदों मोजां जाथारदों र' फै सार बेयाव जिरायफै हा बबेनिफ्रायथ' फैखो सारालाय फरायसालिनिफ्राय फैदोंमोनलां फरायसालियाव दिनै गथ'फ्रानो रावबो गैया फरायसाफोर गैया माबोरै जाखो सार गैयालै अमर गैया दाखालिबो निल दिनैबो निल माजि जाबावगोनथाय फरायसालियानो थागोन ना थालाथाय सन्देहसो जाबाय आं अ बिदिबालाय बोरैथो थानो बायनायनि लामायावनोखा बेफोरखौनोथ' सावरायनांगौनि गोनांथि दंलै सार हा फरायसालिनि SMC आरो रायजो राजाफ्रालाय माथो बुंदों मिलाव सावरायनाय जाया होमबा सावरायबाय नाथाय रावबो गुरुत्थ' होआ फोरोंगिरिखौल' दाय होयो अ दाय होनायाथ' होजाखासिगोन सार मानोथो होजाया जानो आजिखालि फोरोंगिरिफ्राबो खायसेया गाव गावनि फिसाफोरखौ गावनि फरायसालियावनो मुं थिसना नालाय सोरबा सोरबाथ' गाव गावनि फिसाखौ सुथि जायैनि सिगांनो ब्लर लायनो थाङो फैफिनब्लाबो बिदिखौ सोर बुङा जानो सारा जोंखौ गाज्रि मोननो हागौ आजिखालि खोनानाय बायदिब्लाथ' मबाइलनि हेफाजाबै सहि हरनानै न'आवनो थानानै न'नि खामानियावसो नांथाबनानै थायोनो बिदिखौलाय बोरैथो बुङा जानो बुंजाखागोन बेफोर खोथाफोरखौनोथ' जों सानैजों जिरायथावथाव सावरायनो सानदोंमोन सार नै सार समाबो गैला उनाव मोजाङै सावरायजासिगोन खोमा औ जागोन थुदो दे थ' रैमाले रैमाले ए माथो आदामोनसो फैदोंलाय औ जोंसो फैदों फै न' सिङावनो जिरायफैदो बावनो जिरायथ' आं दै लाना फैनि जागोन दे दे नै दैया हा दैमादैयालाय बहा थांदों ए बिसोरो हाथायाव थांदों ए माथो खोथा लाना फैदोंमोन आदामोना खौराङाथ' जों सोलोंथाइनि सोमोन्दैसो सावरायलायनो फैदोंमोन बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' बिजोंखौबो बांसिन सुबुंफोरा नासयनाय बायदि जागासिनो दं नालाय जोबोद मोजाङानो जादों बे खोथाखौनोथ' लानानै जों सानस्रि आरो आं सावरायलायनाय जाखादोंमोनबो सावरायनांगोनथ' बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' बिजोंखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनो हाबावगोनथाय र' दा जयैनो सावरायसै सानस्रियाबो जोंनाव फैखागोनानो फैगोनबालाय मोजाङै जागोन दे बेबा बेसे गोबाव जागोन नों हायोबा फन हरनायलाय रैमालि र' हरनि आङो औ दे हेलौ रिमाली हेलौ नों माला फैगोन जोंनाव नै ओंखारबायानो 10 मिनिटसो उनाव सहैसिगोन आं दे फैबाय था नै आदा अबर आरो आदा राजुबो दंफैखायो नों थाबल' सफैदो दे
र' आदामोन दसे जिरायथ' दे आं सानस्रि फैगौमानि साहा फुदुंहैनि दे जागोन दे नै साहाया आदामोन औ लोंदो नोंबो लोंदो औ ए लोगो सफैबाय औ, लोगो। फै जिराय फै जों मोनसे खोथा सावरायनो सानदोंमोन सानस्रि औ आं एसे मिन्थिखाबाय आदा राजु नों सावरायनायखौ जागायजेनदो दे औ बेनोथ' सावरायलायनाया गोनांथार गामिनि फरायसालियानो थागोन ना थालाथाय सन्देहसो जाबाय आं दे बिदिब्लालाय बेनो थ'लै सानस्रिया जे खोथाखौ बुंदों बेनो जाहैमारसिगोन नामा आंबो बेखौनो सानदों फरायसालियाव जुदि फरायसाफ्रानो गैयाब्ला अब्ला माबोरैथो थाबावगोन बे जोंनि गामिनि गुदि फरायसालियालाय थेवब्लाबो राजु जों गोरों गोरा लाइमोन जानानै जोंनि राव आरो थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगौनि सिन्था खालामथारनांगोन नङाब्ला जोंनि गासिबो रावजों लोगोसे हारिमुवा गोमालांजोबगोन गुबुननि आथिं सिङाव थांगोन आं जोंनि गामिनि गुदि फरायसालिनि खोथाखौनो बुंनोसै फरायसाफ्रानो गैलायानो बुंजासै सानस्रि बुंलाय नों मा सानदों बे आदा राजा बुंनाय मानिनो एखे कन्डिसन गामियाव दाखालिबो बिनिनो सावरायनाय जाखांबाय मेलावनो नुजाहां जादों बे इंराजि मिडियामाव हरग्राफोराथ' फैखायानो खालि गथ'फोरनि सानै साथामल' गारजेन ओंखारदों आरो बेयावबो फोरोंगिरिजों गारजेनजों दुस्लायनायसो जाबावदों रैमालि नोंलाय माथो बुंगोन दाखालिसो जोंनि गामियावबो सावरायलायनाय जादों जि दावरावसो जाखादों देलाय मा सावरायनाय जायामोन बिदिनो आदा दहाय सानस्रि बुंनाय बायदियानो गारजेनजों फोरोंगिरिजों आंथ' जोबोद दुखुसो मोनखादों जाय मानसिफोरखौ जों सनमान होयो बैफोरबायदि सुबुंफ्रानो हारिनि रावनि हेंथा गोनां मा बुंबावनो आंथ' सिरिसो थाखानांदों नोंनियालाय नोंगौ अमर मानसिफ्रा बुंसोलायो गावनि फिसाखौनो गावनि फरायसालियाव सोआब्लालाय जोंलाय मानो सोनोसै बिनि फरायसालियावलाय होननानै दे बिदिबालाय राजु माब्रै खालामजायो खायदाखौनो मोनाखै अमर गेदेर गोलाव साननो हनो गोरों सुबुंफ्रानो जुदि बर' बिजोंनि बेरेखा खुगायावल' गोदै फोथांनानै लाखिनो बर' रावनि स्ल'गान बहाथो बोरो बर' बिजोङा जोबोब्ला बिदिजों माब्रै जागोन राजु आइया बर' बिजोंनि गुदि फरायसालि जोबस्रांनाय माने बर' बिजोंनि स्कुल कलेज इउनिभारसिटि गासिबो जोबस्रांनाय दा बेखौ रायलायनानै थिग खालामनांगौआसो जासिगोन दा सावरायथारनांगोन थेवब्लाबो मानोना बेवहाय सोरबाया इंराजि आरो सोरबाया प्राइभेट स्कुलाव हरबाय बिदिब्ला बर' बिजोंनि फरायसालियाव सोर फरायसा थाबावगोन बेखौ लानानै सावरायथारनांगोन आंनिब्ला गुबुन बिजोङाव आरो प्राइभेटाव हरनायखौ बन्द' खालामनांसिगौ बिदि नङा सानस्रि बिदि जाद्रायनाय नङा मानो जादों आदा मानोना सोलोंथाइखौ जोंनो बयनोबो नांगौ आरो गुबुन रावखौबो जोंनो नांगोन बिदिब्ला बन्द' खालामाब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालि आरो रावा थांनानै थागोन ना थागोन सानस्रि बेवहाय जोंनि बिजोंनि फरायसालि आरो बर' रावाबो थांनानै थागोन बेवहाय गोबां खोथा दङ थागोन माने माब्रै थागोन आरो मा खोथा दं थागोन रैमालि थागोन नाथाय जों साननांगोन दि धोन दौलद रां रुफा गोनां सुबुंफोरजों समान सिमां नुनायखौ जों बायदि गाहाय थाखोनि सुबुंफोरा नागारनांगोन माब्रै नागारनांगोन सोर नागारनांगोन जुदि गाव गावनि हारिखौ मोजां मोनोब्ला आरो गावनि रावखौ फोथांना लाखिनो गोसो दङब्ला नाथाय दिनै बेफोरखौ सोर सासेया सिन्था खालामगोन आदा खालामगोन रैमालि जुदि गावनि हारिखौ मोजां मोनोब्ला आरो गावनि रावखौ फोथांना लाखिनो गोसो दङब्ला नोंनियाथ' नंगौ आदा दिनैनि दिनाव इंराजि मिडियामाव फरायनाय बायदि बर' बिजोङाव फरायनायफ्राबो गोबां गोरों गथ'फोर दंसै हानायाथ' हायोमोन रैमालि आंथ' सानो आदा बै समाव जुदि गथ'आ जब एबा जेबो साख्रि मोनाबा बै गथ'फोरनि इयुनाव जिउ खुंनाय राहाया मा जाहैगोन ओरैहाय जा एसे बाङाय रां रुफा दंमोन बेफोरबो गथ'फोरखौ फोरोंनायावनो खरसा जाजोबखाबाय बेनि उनाव आं सानबाबो इसोरा दा खालामथों इयुनाव जों गथ'फोरखौ जिउ खांनायाव साव होलांनाय बायदि जानाय नङाथ' रैमालि मा आदा बिदिजों मा जाबावनो मालाबा समाजाव लेंहरनानै मोजां रायलायनोसै जाहाथे जोङो बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' बिजोंनि फरायसालिखौ माबोरै फोथांना लाखिनो हायो बे आयदानि सायाव सावरायलायनानै थेवबो सावरायफिननांगोन आदा नङा होनबा सानस्रि औ नंगौ रैमालि थाब सावरायलायनांगोन आदामोन औ सावरायगोन औ सावरायगोन